हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मिनि ब्लगाव बरायफिननाय थालायबाय लोगोफोर नै देलाय मालाय रेडि जादों आरोना लोगोफोर थ' बबेयाव थांनो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ जिहेतु दा लक्ष्मी फुजा जागासिनो दङ आङो दा थांगोन जोङो थांगोन दा फेमिलियैनो क'क्राझार बनरगाव लक्ष्मी मेलायाव आरोना लोगोफोर थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय बहुद गोबावनि उनाव 1 इयारनि उनावसो खनसे मेला जायो नङा होमब्ला थ' बेखायनो जोङो दा देलायबाय आरोना देलाय मालाय आरो निउ ड्रेसबो गैया आंना फुरानासो आरोना लोगोफोर थ' बेखौनो गाननानै थांसै आरोना लोगोफोर शपिं खालामनोबो बिराद दिगदार जादों एसे सिगां आं लोमजादोंमोन थ' थारैनो आंना देहाया मोजां जाबाय ओमफ्राय दा जोङो दसे मेलायाव बेरायनोसै आरोना गथ' गथायखौ लानानै ओमफ्राय खोन्थाहैयाबाबो जाया नङा होमब्ला लोगोफोर एगजामबो जोब्बाय बरिं न'आव थाबाय थानोबो बिराद बोरैबा मोनो गथ'फ्रा थ' बेखायनो जयैनो जोङो फेमिलियैनो थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर नै फिसाजोआबो देलायबाय आंबो देलायबाय आरोना लोगोफोर आं मालाय मा देलायबावनो नङा होमब्ला बुरैखाबाय जिहेथु देलायबाबो साजिखाला नङा होमब्ला थ' बेखिनिखौनो शेयार खालामनानै आंनि मिनि ब्लगखौ एसेनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय